दिनैहाय दिवालीनि रंग'लि आखिगोन आरोना लाइट खोमोरजोबदों साजायनायखाय अरजाया ना लानोसै नै जोंहा आलारि बाथिखौ लादोथ' आलारि बाथि लामायाव सावहैसै जोंहा नै एबारसो फन नुबाय ने बै लाइटआ मोनाव फैलायबाय नै सावहैसै थ'दो फाय एसे साजायनो खिन्थाहरनि आरो एसे खिन्थाहरनि खोमसि जाबायना जों सावगोरनि दे दा सावखांबाय जोङो ओमफ्राय नै नायदो ओरैनिखौबो नायदो सावबाय नै दा जोङो मा खालामगोन माने मालायनि गावनायखौ फागदावलाय जा दाबो सावजेनाखै औ मैया गावबाय माखासेखौहाय ओमफ्राय दिनैहाय खालि बम गिदिर गिदिरल'सै आरो ओरैबायदि गोमखायो खोमासा नांलायलायो आरो बे गावनो हाया गियोसो बागदावलायखायो नामा आंबो गावबा गावनानै जा बागदावखायो ओमफ्राय इन्टारेस्टखा आरो जोङो बोरमा मेन्दा संहैयो दिनै ओमफ्राय बोरमा मेन्दा संखांनानै दसे थानानै लामायाव गावफैफिनसै जों बैहाय माबा जादों फुजा दिनैहाय माने मुर्तिखौ बसायबाय आरोना खालि आइखौहाय ओमफ्राय बेखौ जोङो दाहाय दसे नायनोसै दा जोङोथ' दा संबाय थानोसै बिदिब्ला बोरमायाबो टाइम नांगौ नालाय ओंखायनो हाबफैबाय दा ओंखाम संग्रायाव संनांसिगोनलाय आरो नै पियास रेडि खालामगासिनो दं पियास देरबाय बोरमाया माने पियास बुरजा होयो नालाय जोंहा 6टा 7टा माने बेबायदि होखायो आरो नायबाय थादो नै संनोसै जोङो दैयानो रानथ'वाखै नायदो बोरमा मेन्दा जा गोथाव जागासिगोन आरो बेखौ जानानैना जोबाबो सिखारनाय नंला आरोखि ना जाफुबाय थानायावनो जोबाबो सिखारनाय नंला आरो होबाय बेनिफ्राय दै होबाय नै लोगोफोर आंना बोरमा मेन्दाया मोनबाय नै नायदो माबायदि सरि एसे खाथियाव नायदो र' मोनबाय आंना ओमफ्राय दा बेखौहाय दसे थानानै जों जानोसै आरोना जानायखौ टाइम मोनबासो देखायनोसै खिन्थु टाइम मोनाबा देखायनाय नंला आरोना एथम गावहैनांगौ मन्दिरावबो थांगोन नालाय जोङो लोगोफोर आङो संबाय थानायखाय माने दस्रा खामानि मावदों नालाय बेनिखायनो मोखां देखायनो हाथ'वाखैमोन आरो दा मोनखांबाय नालाय देखायबाय Thank you for watching guys बे फार्स्ट डेनिमोन आं सेकेन्ड डेनिखौ होगासिनो दं आरो लोगोफोर नेथ'दो